हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओमफ्राय जों नै दुर्गा फुजा नायनो थांदों जोंनि गामि खाथियावनो गोजान नङा। ओमफ्राय बे भिडिअखौ आं सासे बै बिबोनांखौ खेबनो होदोंमोन दे बिबोनां उन्दै हिन्जावखौ ओमफ्राय बियो बिदि फिसा खेबलांदों आरोना थेवबाबो नोंथांमोना नायलांबाय था। ओइयाव होलांजोबो हाग्राखौ बेयावबो दुर्गा माया माबा गरायजों फैनानै मालाय गरायखौ बेयाव गालाङोनो ओमफ्राय बेबायदि मानिनाय दं आरो गांसो होलांनाय दुर्गा मानि फैनाय माबाखौ नै आथिं सुनायावबो माने लाइन जालायनाय आरोना। ओमफ्राय आङो बेयाव बिराद दावरावमोन नालाय गानबो दामदोंमोन ओंखायनो बेयाव भइस अभार होनाय जाबाय। ओमफ्राय आंना गारमाया एसे माबालायबाय गगा मोननानै रङियाव थांनायजों मानायजों बार जानानै जादों नामाथाय मिथिला। ओमफ्राय जोङो आथिं सुबाय ओमफ्राय ओरैबायदि मानसिखा आरोना एकदमबारे ओमफ्राय आरो ओइदिनखालि आरो सान्दुंआबो थिगसे दुंदोंमोन। ओमफ्राय थेवबो उफाय गैया खुलुमनो फैबाय जेला खस्थ' खालामनानैबो खुलुमसिगोन बोर मोननायनि एकदम दुर्गा माया जोंनो बुरजा बुरजा बोर हरथारथोंसै। दासो जोंहा हो ओइ बोरैबा थांजागोन ना? गस'आव थाहैनि जा गोथाव नायो खुलुमखांबाय एबार लाइनाव थानांसिगोन ओइ भितराव खुलुमनो। खनब्रैसो दंबावो आं थांबा नोंखौ बोना लांफाखागोन।
दसे गिदिंलाबायबाय नै जोङो ओमफ्राय बिनिफ्राय थांबाय थानोसै ओमफ्राय भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय नैबे माबाखौ काटा नेमखिखौ लांनोसै आरोना न'आव बाबुनो बाबुआ बिफाजों फैदोंमोन दहायो दसे ओमफ्राय बियो थांबाय दा दसेनो थांबाय बाबुआ गावनो लेंलांदोंनो आं फन हरदोंमोन ओमफ्राय थांबाय होनदों आरोना दहायनो जों खुलुमनो मोनैयावनो लाइनाव थानाय समावनो